मुलानो सिनी दिनैनि अल लाइव भिडिअ नाय दंनाय हास्तेनि जत तंग खसां लुकरत्न QIF सेंट्रल कमिटी बखाक्तै खापसांमा हामजाकमा अक्रा चाकारावनो खुलुमुया फारो आनि गानाव दङ QIF सेंट्रल कमिटी प्रेसिडेंट कमरेड कौशिक देबबर्मा ते आनि याकसिउ दङ QIF सेंट्रल कमिटी सम्पादक मंडलीर अन्यतम सदस्य PAC प्राक्तन सभापति कमरेड नेताजी देबबर्मा जों ताबुक सार्किट हाउस बुसिगाङाव अ जागाव रिजार्व बैंक ऑफ इंडिया नि आइसा थाइनार जाक दङनि आबुनि प्लट बुसिगाङाव बुसालायै अ जागाव काइसा लाइव भिडिअ नि बिसिमतै सोंथिनो अरो फार्स्टनि लुकुरक बैख्रोंनानै बा गैमा फायखा जों खोना QIF सेंट्रल कमिटी नि बिसिमतै QIF सेंट्रल कमिटी नि लुआ जिबनि बिसिमतै 7टा डिमांड 7 पॉइंट डिमांड नतयै अ जागाव 3 घंटानि गणधरना सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालामनानै थां दङ 7 दफा दाबि तामो सिनि हास्ते गोनाङै ताबुक बेकारनि समस्या आबो हायुं हा कतर गोनाङै भारतबर्षनि नजराव नाहार नायखांखाय ताबुक बेकारनि जे समस्या आबो तो बिराट कतर मांगै दंहा थांनाय 14 बोसोर 12 बोसोर 13 बोसोर 14 बोसोर रमै सेंट्रल गभर्नमेंट दिनै बखाबतैबो कोनो काहामखाय रिक्रुटमेंट प्रसेस माने नुगया आबोनि लगे लगे जिनि हास्ते हाफां त्रिपुरा हाफांबो थांनाय प्राय 7 बोसोर लाई थांखा 51,000 नि ऊपर शून्य पद अरब कलाई तंफानो बन सुस्थ भावे प्रसेस प्रक्रिया नि बिसिंतै सेबकलांनानै कोनो लामा नुगया अमहाय दाबि आबनो दाक्ति दाक्ति पूरण खायनि दाबि आबनो कारिबो छात्र समाजनि जे दाबि छात्र समाजनि जे दाबि आबुंहा खुमुलुं हाय जागाव त्रिपुरा यूनिवर्सिटी नि काइसा कैंपास दरकार नांकुक माने उनसुगुई तंहा एकदिके खुमुलुं TTADC नि हेडक्वार्टर आ जागाव त्रिपुरा यूनिवर्सिटी नि कैंपास खुलुंनानै काइसा डिमांड जम्पुई जला हाई सब डिविजन ताबुकबो जनरल डिग्री कॉलेज खुलुक जाग्या आ जागाव जनरल डिग्री कॉलेज खुलुंनायनि बागै डिमांड तेबो ताङै जानाय बररक हास्ते गोनाङै नाहार नायखांखाय चाचारारा सामुंग्रै रेगा बसति मटन चलिया विशेष काई एडीसी आमचायो যারা ত্রিপুরা আমচাই এলাকা सामुंखाय ताङै जानाय बररंनि सामुंग्रै ताबुक दुर्दशा क्लाय दंहा जों राज्य सरकारनि थानो नजर नारगनाय बिनि थाखाय दाबि नारगनाय खोना जे एडीसी गोनाङै एडीसी आमचायो प्रति मास मिनिमाम 20 दिननि सामुंनि व्यवस्था मा खालायनाय अमहाय दाबि जों 7टा डिमांड तुबुखा खोना सिनि प्रधान बक्तारनि खुक्तै अ दाबिनोतै गोबांमा बिस्तारित भावे आलोचना खानाय जों अबनो सानानै चेष्टा खायो एडीसीओ 120टा जब কোনো জায়গা ইনফরমেশন সংমানো 160-65 नि ऊपर मानो चाकरी लांमाने आबसिनि कोनो विरोध नि कगया चाकरी लांमाना आबो सुं प्रतिबाद खाइया किन्तु जे चाकरी लांमाने अनियम जे चाकरी लांमाने स्वच्छता करै जे चाकरी लांमाने कोनो विज्ञप्ति रिजाग्या जे चाकरी लांमाने कोनो इंटरव्यू रियाइट लांगो सजन पुसन MDC नि नुखुंनि बुसाबुदै त्रिपुरामथानि साकारि नेतारनि सजन पुसननि अ जे दुर्नीति आबुनि बिरुद्धे सिसुं सरति साबो आबर सठिक भावे तदন্ত मा खालायनाय ताई
নিয়োগ প্রক্রিয়া বন্ধ খালাই স্বচ্ছতানি ভিত্তিতে যারা যোগ্যতা গোনাं বরক চাকরি माननानै निथुन अबहाय गोबां दाबि 7टा पॉइंट डिमांड नतैसों थानासों अजागाव गणबस्थान आथुलायनाय ठीक 11 दानसिनि चेंनाय 2टाव जों पारिनाय जों हास्तेनि सिख्ला चालाय बेकार जुबक कलेजाव पढ़ी थांनाय इउनिभार्सिटी पढ़ी थांनाय नरंनि प्रतिसिनि आह्वान बीजेपी इप्रामथा आईपीएफ त्रिपुरा इंजिनी सरकार बरक बरफनो दुर्दशा थानानै तनिखा सिख्ला हायुंनो बिपदनि लामायाव खिख्लाय रहरखा छात्र जुबकनो बरक अंधकार मोनाखनि लामायाव खिख्लाय रहरखा नों आं जों पालखै मिलौयै सुरमाति सालायनाय जबा मा खालायलायनाय ओ जबाओ टिवाइएफ सेंट्रल कमिटी नरक बावनबुरिनो खोना आगरतला सार्किट हाउस बुसिकाङो रिजर्व बैंक ऑफ इंडिया नि जे प्लेस दंगने कम्पाउंड दंगने आजागनि बुसिकाङो गणधर्म नाय जबन खुलुमखा खामबाय।